Hello everyone, this is Birzai Brahmo and you are watching Birzai Brahmo YouTube channel. So logofer, dini yang UPSC topper ni sayo All India rank UPSC topper Pradeep Singh ni sayo fungnaise batra bunggan. जों मिथिगौ UPSC होननानै बुङोब्ला मोनसे बियो इन्डियानि टाफेस्ट बा गोब्राबसिन कम्पिटिटिव एग्जाम सिविल सार्भिसेसनि बेलायाव बे जाहैबाय इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसन थिग एखे रोखोमनिनो मोनफा मोनफा स्टेटनि सिङावबो एग्जाम थायो बिदिनो सिविल सार्भिसेसनि जायखौहाय जोङो आसामाव APSC होननानै बुंदों आरो गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन दा जायखौ स्टेट सिविल सार्भिसेस होननानैबो मिथिगौ आरो दा UPSC एग्जामा जायफोर बिथांमोना एडमिनिस्ट्रेटिव लेभेलाव थांनो गोसो पुलिस अफिसार जायखौहाय जोङो दिनै UPSC एग्जामनि थ्रुयै जोङो बिदि ओरैबायदि जानो हायो IAS जानो हायो इन्डियान एडमिनिस्ट्रेटिभ सार्भिस IPS जानो हायो इन्डियान पुलिस सार्भिस IRS जानो हायो इन्डियान रेभिनिउ सार्भिस थिग बे रोखोमनि दा दिनैहाय जोङो मिथिगौ जायफ्रा गोजौसिन बा बांसिन नम्बर लानानै UPSC एग्जामाव क्लियार जानो हायो बैसोर IAS नैबे पस्टखौ मोननो हायो दा देग्लाय जोङो मिथिगौ 2019 आव जानानै थांनाय जे UPSC एग्जाम बेखौ नै दाख्लै बावैसो रिजाल्टआ मोनबाय आरो रिजाल्टआव जोङो मिथिगौ हारियानानि बिथां प्रदीप सिंह जायनि बिफाया सासे नर्मेल फार्मार दा बिनि फिसालाया प्रदीप सिंह बिथाङा UPSC आव टप 1 रेंकआव अल इन्डिया जायखौ एयर 1 रेंक होननानै अल इन्डिया रेंक 1 मोननो हादों आरो बिथां प्रदीप सिंहआ दा प्रदीप सिंहआ सासे इन्जिनियारिं खालामनाय मानसि बिथाङा BTech खालामदों कम्पिउटार साइन्सआव सोनीपतनि दीनबंधु चौधुराम इउनिभार्सिटी ऑफ साइंस एंड टेक्नोलॉजी DCRUST नैबे मुरथालनि बे जायगायाव बे इउनिभार्सिटीनिफ्राय बिथाङा BTech डिग्री लानानै इन्जिनियारिं पास खालामनो हादों दा बिथांनि बिफाया सासे जोङो हालुवा होननानै मिथिदों आरो बिथाङा बेबायदि बेकग्राउन्डनिफ्रायबो दिनै सासे सिविल सार्भिसआवहाय फर्स्ट रेंक मोननो हानाय सासे मानसि जाहैदों बिनि एस्पिरेशन गोसो जानाय बिथांनि डेडिकेशन सिविल सार्भिसेसनि सायाव बे हाबाफोरा बिथांखौ बेसिम लाबोनो हादों दा बिथाङा 2015 आव बो SSC नि थ्रुयै बिथाङा इनकाम टैक्स डिपार्टमेन्टआव दिल्लीआव साख्रि मावफादोंमोन आरो बिनि उनाव बिथाङा खेबब्रैनि गेजेरजोंसो खेबब्रै एग्जामिनेशननि दारै टप रेंक 1 आव फैनो हादों बाकी मोननै फर्स्ट एन्ड सेकेन्ड एटेम्पआव बिथाङा प्रिलिम्सखौ क्लियार खालामनो हायाखैमोन बेनिफ्राय थर्ड एटेम्पआव बिथाङा 260 रेंक माने 260 नैबे रेंकआवसो पास खालामनो हादोंमोन आरो बिथाङा बेनिफ्राय इन्डियान रेभिनिउ सार्भिस IRS आव बिथाङा मावदोंमोन आरो बेनिफ्राय नै 2019 आव होबावनानै एटेम्प खालामबावनानै बिथाङा फर्स्ट रेंकआव मोननो हाबाय दा दिनै बिथांखौ बिनि फेमिलिया सापर्ट खालामदों बिथांनि बिफा जाय हालुवा बिफा बिथाङा बेखौ मोटिवेट खालामदों आरो बिथाङा साख्रि मावनायजों लोगोसे बियो UPSC नि प्रिपेरेसनखौबो लाखिलांबाय थादों आरो दा बिथाङा साख्रिखौ नागारनो हायाखैमोन मानो होनबा बिथांनि फेमिलिया बेखौ सापर्ट खालामनो हानाय एसेबां मानि गोहो गैयामोन बेखायनो बिथाङा फारसेजों साख्रि मावनाय फारसेजों प्रिपेरेसन सोलिबाय थादोंमोन आरो बिथाङा एक्सपेक्टबो खालामाखैमोन गाव रेंक 1 फैगोन होननानै नाथाय बिथांनि नाजानाय आरो बिथांनि हार्ड लेबारा बिथांखौ पसिबल खालामबाय जे रेंक 1 मोननो थाखाय दा बिथांनि बिफाया फंनैसो बाथ्रा बुङोब्ला सेल्फ मोटिवेशन इज द की टु सक्सेस एनी गोल माने की टु अचीव एनी गोल नैबे बाथ्राखौ बिथांनि बिफाया होनदोंमोन माने नोंथाङा सक्सेस जानांगौब्ला सेल्फ मोटिवेशन नांगौ गाव हारसिंनो थुलुंगाखांनाय माने गोसो जानाय बेखौ नांगौ होननानै बिथांनि बिफाया बुंदोंमोन आरो बुंबावदों माने do not listen to others what others say
माने मानसिफ्रा मा बुङो बेखौ खोनासंनो नाङा नोंथाङा गावखौनो गाव हारसिंनो मोटिवेट खालामनानै थुलुंगाखांनानै नोंथाङा सोलिलां अब्लानो सक्सेसखौहाय मोनहैगोन होननानै बिथांनि बिफाया बुंदोंमोन जायखौहाय जोङो फार्मार नर्मेल फार्मार होननानै मिथिगौ बिथांनि इन्टारभिउफोर दङ दिनैहाय बिथाङा गोबां मोटिवेट खालामदों फैबाय थानाय जायफ्रा सिभिल सार्भिसेस बिथिङाव थांनो गोसो IAS IPS बेफोरबायदि जानो गोसो स्टेटनि सिङाव जा अल इन्डिया बेसिसाव जा दा बैफोर बिथांमोना जोंनि हारिनिफ्रायबो जोंनि बर' माहारिनिफ्रायबो जोङो UPSC एग्जामावहाय माखासे रेंकसिम मोननो हादों थांनाय बोसोरफ्राव सिगांनि एग्जामफ्राव जोंनि फोरमान ब्रह्म बेनिफ्राय तपस बसुमतारी मोनाबो सासे IAS जानो हादों IPS जानो हादों दा बिनि सिगांबो मनज सरगियारिमोन दा बेबायदिनो गोबां जोंनि बर'निफ्रायबो दङसै दा जोंनि फैबाय थानाय इयुन जायफ्रा दिनै सिभिल सार्भिसेसआव गोसो बैफोर कलेज स्टुडेन्टस बा स्कुल स्टुडेन्टस बा फैबाय थानाय जोंनि फंबाय बिनानावफोर जायफ्रा सिभिल सार्भिसेसआव गोसो बिथांमोना बैसिनि माखासे मोटिवेशन बा प्रिपेरेसननि आइडियाफोरखौ लानानै जेन सिभिल सार्भिसेसनि फारसे गावखौ प्रिपेयार खालामनो हायो बा प्रिपेयार जानो हायो बेनि सोमोन्दै आङो बिनि थाखाय आङो खावलायबाय जोंनि फंबाय बिनानावमोनखौ जों हायासै हयथ' जोंनि फंबाय बिनानावमोना जोंनि उन फैबाय थानाय जेनेरेशना सानसे हाहैगोन बिनि थाखाय आङो नैबे टपिकखौ बानायनाय जादों स' लोगोफोर बेनोसै आंनि प्रदीप सिंहनि सायाव फंनैसो बिथांनि जे UPSC आव टपार नम्बर 1 रेंकआव जानो हानाय बेनि सोमोन्दै बिबुंथि लाखिनाया स' लोगोफोर बेखिनियाव थैंक इउ आरो मोनसे खावलायनाय नोंथांमोना आंनि बे टपिकखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम बेनिफ्राय नोंथाङा गोसोब्ला आंनि YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे आङो बेबायदिनो माखासे मोजां मोजां टपिकनि सायाव मोटिवेशन टाइपनि बा इन्सपिरेशनल स्टोरीज बेनिफ्राय माखासे रियेल स्टोरीज जायफोरखौहाय जोङो नायनानै मोटिवेट जानो हायो बा मोटिवेशनल हिसाबै हमनो हायो बैफोरबायदि टपिकनि सायाव बा स्टोरीनि सायाव बा मोनसे जाथायफोरनि सायाव आङो भिडिअ खालामबाय थागोन बेनि थाखाय जेन आङो सापर्ट मोनो बा गोसोआ थुलुंगाखाङो आङो साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायनाय थाबाय लोगोफोर थैंक इउ